आं स्टेजाव गसंनाय जादों। गिटार दामनायनि अयभासबो गैलामोन, गान खननायनिबो अयभास गैयामोन। अब्लाबो नायनि बेसेबांसिम हायो। दाखालिनिखौ खनगोन नामा? दस्रा हायबा दस्रा जाय मेथाइया बिराद गोबावसिमोन दिनै खोनानो मोनगोन। होनोसै नामा? र' मोसानायनि जादा रायजोफोर मोसा मोसा मोथो मोथो लाथा लाथा मोजां मोनबाय आं नोंनि महरावनो जाबाय आं फाग्ला मोथो मोथो लाथा लाथा मोजां मोनबाय आं नोंनि महरावनो जाबाय आं फाग्ला नोंनि महरखौ आं जेरावखि थाया मानो जेरावखि थाया मानो गोसोखांसैल' नोंनि महरखौ आं मोथो मोथो लाथा लाथा मोजां मोनबाय आं नोंनि महरावनो जाबाय आं फाग्ला मोथो मोथो लाथा लाथा मोजां मोनबाय आं नोंनि महरावनो जाबाय आं फाग्ला फै आंनि सेराव रायलायनि गोसोनि खोथा फै आंनि सेराव फै आंनि खाथियाव रायलायनि गोसोनि खोथा मोथो मोथो लाथा लाथा मोजां मोनबाय आं नोंनि महरावनो जाबाय आं फाग्ला मोथो मोथो लाथा लाथा मोजां मोनबाय आं थेंक इउ धन्यबाद गुड नाइट सनाथि मैने टिभि बारि गाम्बारिमोन लैसैहायमोन आंनि खाथियाव बैसागु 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 बोथोराव देरंगानि आंनि खाथियाव दुखु दाहा हांसाखौ जागारनानै गोलैना गोसोखौ रंजानायनि बागुरुम्बा गुरुम्बा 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 आंनि खाथियाव माबोरै बावनो हानो हाबिला गोसोखौ माबोरै बावनो गिनायबो गैलिया थांनायबो गैलिया माबोला थांबागोन सना बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा सानिफोर आंनि खाथियाव दुखु दाहा हांसाखौ बागुरुम्बा गुरुम्बा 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 देवतानि नबिला गोसोखौ फोरमायलायनि बैसागु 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 बोथोराव देरंगानि नबिला गोसोखौ फोरमायलायनि
जोबोर मोजां मोनदों जे अपेन स्पेसाव फैनानै दिनै जे रायजो राजाजों रंजानो मोनदों जोबोर गोजोननाय मोनदों आंबो नंगौ नों सोंनाया थिगानो आंबो क्लासिकेलाव मा होनोमोनलाय बे जेनेबा प्रथमा मैदमा ओमफ्राय मामोन बेखौ आं एसे सोलोंखादों बै समावनो 1996 97नि बाथ्रा दा बे हिसाबै जों माने कालसारावबो दङ ओमफ्राय स्पर्ट्सआवबो दं माने माल्टि पारपस आरो आं बयखौबो मोजां मोनो सोलोंथायावबो आं थुलुंगानो गोसो दिनै आं बेयाव मोनसे पिकनिक स्पटआव बा आंनि माबा नङा बे जास्ट रायजो राजाखौ मोनसे इनकारेजमेन्ट होनाय जे सासे मानसिया पलिटिक्सआवल' गोजोमनानै थागोन बे नङा जोङो गोदोनि जेनाखि मानसिफोर गिदिर दङ बिथांमोननि जेनाखि हबि सोरबा फुटबलार सोरबा पइट आरो सोरबा सिंगार बेबायदि लाइफखौ नुजोबगोन बाय'ग्राफिखौ नायोब्ला थिग बेबायदि आंनि बे मोनसे पार्ट अफ लाइफ गान खननाया आंनि पार्ट अफ लाइफ आरो खेला गेलेनाया आंनि मोनसे हबि आं बेखौ मोजां मोनो हबि खिन्थु गोबाव बोसोरसैमोन एटलिस्ट 14 इयार्ससो जाबायमोन आं मेथाइ खननाया बेनिबो बारा जाबायमोन खिन्थु खेबसेनो स्टेजाव गाखोना खननाया आंनि थाखाय एसे थाब जादों अब्लाबो मेनटेन खालामनानै आं बेखौ खननाय जादों आरो हयथ' नियार फिउचाराव आं मोजाङैनो निस्सय रायजो राजानि गेजेराव माखासे मोजां देंखोखौ आं होनो हागोनखौ आं फोथायनाय दं खिन्थु आंनो जास्ट फर टाइम नांगौ आं टाइम मोना दा गिटार दांनोबो मोना जेबो मोना अब्लाबो आं माने खोनानायजों आरो गावनि सिगांनि एसे माबा थानायजों बेखौ खननाय जाहैबाय आरो सारा दिनै गोगोम रंजाहोबाय मानसिफोरखौ औ मोजां मोनदों नंगौ निस्सय जोंनो मोनसे एन्टारटेन नांगौ बे एन्टारटेनखौ आं दिनै बोखांना होदों बा जोंनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि जानो नाङा रंजानायाव आं नुदों मोजाङै मोजां सोलिदों दिनै आरो बयबो इन्जयमेन्ट खालामदों आरो बांसिनै नियार फिउचाराव जोङो जयै बेबायदिनो मोजां बोथोरफ्राव रंजाबावगोन आसा खालामबाय नोंथाङा नोंथांनि गान दं मा नाम दं आसलथे नोंथांनि गाना मा होनो नोंथाङा गान लिरदों होनदों मा नाम आसलथे नोंथांनि गान आं बेखौ नाम हरथ'नाय जायाखै बे दा जि आं मेथाइखौ खनदों बेबो आंनि मेथाइ आरो दाखालि आं माखौ खनदों बेबो आंनि मेथाइ आं बेयाव खनखादों ओमफ्राय दा लेटेस्ट दानि जेनोखि प्रेजेन्ट वर्ड बेजों एसे टिउन खालामलांनांगौआ एसे समा नांगोन माने जों एडजास्ट खालामनांगोन दा बेबायदिनो नामखौ आं दोनथ'वाखै आरो आं मोनसे स्ट'रि डकुमेन्टारि ससियेल फिल्मबो बानायगोन दाखालि डिक्लेयार खालामबाय बेखौ आं लिरगासिनो दं थिग बावैसोनि उनाव हयथ' गानाबो फैगोन आरो बे स्ट'रियाबो जागोन आरो हारिमु लाबोनायनि गेजेरजों हारिमुनि बिथिङाव फैनाय लाइमोनफोरखौ मा मेसेज होनाय दिनैनि गेजेरजों आं बेखौनो लुबैदों जे जेनेबा आं बेखौ लुबैयो सासे इन्टेलेक्सुवेलाबो माने माब्लाबा फैनानै जि टाइम बे टाइमावहाय एन्जयमेन्ट खालामफायोबा निस्सय जोंनि जेनाखि यांस्टार बिसोरो मोजां मोनगोन खारन माखासे जेन्टेलमेनफ्रा बा थाखा फैसा गोनां मानसि गिदिरफ्रा थाफायोबासो बै लोंनाय जानायखौ कन्ट्रल खालामनो हायो खारन बिसोरनि एग्जाम्पल जायो जोंनो दङ नै नोंसोर मानो बिदि दा बेफोरबायदि जायोब्ला जोङो निस्सय ससाइटियाव मोजां गोहोम लाबोनो हागोन जेरैहाय नोङो फिल्म स्टारफोरखौ नाय बे फिल्म स्टारफ्रा हाजार मिलियनियार जाथों बे दसेखिनि 1 घन्टा 2 घन्टा समखौ होगोन इनभाइट मोनोबा थिग बेबायदिनो जोंनिबो कालसाराव जुदि सनमान होलायलायनाय थायोब्ला देरसिनखौ देरसिन उन्दैखौ उन्दै बेबायदि सनमान होलायनाय थायोबा निस्सय जोंनि बे कालसारा थांना थागोन आरो जों बुंदों कालसारा जोंनि मोनसे हारिनि आयना बेनिखायनो बेखौ जोंनो माने नांगौ आरो दा प्लेटफर्म दङ आं दा नुदों दा बेवहाय गार्जेन गैयि बायदि जानानै दं जोंनि कालसारनि जेनाखि फांसनाव फैयो कमिटिया सालायबाय खिन्थु बेवहाय सासेबो गोरों गोरा इन्टेलेक्सुवेल मोजां मानसिखौ जोङो नुनो मोना खारना मा आरो बुंनायावथ' हायो बयबो खिन्थु बिसोरखौ गाइडेन्स होनो बे बिदि नङा जोंहा मोनसे दाथ' जोङो सहाय लानो हायो जेरै सिकिउरिटिनि जों सहाय लानो हायो बेफोरखौ जोङो मेनटेन खालामलायनानै मोजां प्रपार जों लामाजों लाङोबा जों बेवहाय खुनु उन जाया जों बर'आ बिराद इउनिकखा आरो गोजौ थाखोनिखा जों